खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय गिबिनि साबटेट दङ नन्दिता बसुमतारिया मिस नर्थ इस्ट इन्डिया इन्टारनेशनल ग्लबेल 2021 बिमुं देरहानो हादों। कक्राझार सहरनि टिङापारा गामिनि थागिबि हिरन्जय बसुमतारी आरो जसदा बसुमतारीनि अनजालि फिसाजो थरायना नन्दिता बसुमतारिया मिस नर्थ इस्ट इन्डिया इन्टारनेशनल ग्लबेल 2021 दिन्थिफुं बादायलायनायाव बिमुं देरहानो हादों। नैथियाव दङ मुंख्लं सुजित नार्जारी लामाजों दिनैनिफ्राय बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बासआ खारबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनिफ्राय सिरिसबारि जानानै मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखांथि लामाजों दिनैनिफ्राय बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बास खारबाय। बास खारजेननाय बे गोथार हाबाफारिखौ BTR खुंथायनि सिङाव थानाय 24 नं मुसलपुर बियाबनि गोदानै मावफुं सोद्रोमा बिबान मोननाय राकेश ब्रह्मआ दिनै फुंबिलि समाव फित्ता हास'नानै बेखेवनानै होबाय। थामथियाव दङ प्रमद बर'आ जोखोम जानाय सासे आइजोखौ मदद खालामदों। सुबुंनि मोजां गाज्रिखौ बेनि खामानि मावनायनि सायाव सिनायो। मैया BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा उदालगुरिसिम थांबाय थानाय समावनो सासे आइजोआ हरखाब उदालगुरि लामायाव जाब्रबथाय जायो आरो गाज्रियै जोखोम जायो। बिथांनि बेबादि सुबुं अनसायनाय उन्दै गेदेर गोनां गैयै समान मान होनायखौ रायजो राजाफोरा अनसायनाय फोरमायदों। ब्रैथियाव दङ कक्राझाराव हाथियार बोखांदों। कक्राझार जिल्लानि पुलिस बिफाना सांग्राङै नायबिजिरनायाव गसाइगाव सर'निलनिफ्राय उदखारिनि बेरेखा नायबिजिरनानै दिनै गंबा AK-56 राइफल, मोन 8 मेगजिन, मोन 11 सेलजों गंसे UBGL, गंसे HK राइफल आरो गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला दुथांफोरा AS-16A 4165 नाम्बारनि स्कर्पिय'जों लाबोगासिनो दंमोन। स्कर्पिय'खौ लाखिनानै नायबिजिरनायावनो हाथियारखौ बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ BKWSनि इन्टारिम काउन्सिलखौ बोहैथि दाननि 15 खालारनि गेजेरावनो दाफुंनानै होनाय जागोन। बर'फोरनि थामथि गोरोबथा BTRआ थांनाय बोसोरनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांदोंमोन। बे गोरोबथाजों BTR हालामनि बाहेरायाव रायजो जाबोनाय बर'फोरनि थाखाय BKWS मुंनि मोनसे गावखुंथाय गोहोखौ लाबोफादोंमोन। बेनि बिलआबो आसाम केबिनेटनिफ्राय थांनाय बोसोरनि 30 दिसेम्बर खालि पास जानानै थांबाय आरो बे खुंथायनि थाखाय फैगौ 15 फेब्रुवारिनि गेजेरावनो इन्टारिम काउन्सिलखौ दानाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।